गोबां मानसिफ्रा बुंदों बिटिसि सरकारा जेबो मावाखै आरो जेबो जायाखै। नाथाय बिथांमोना बिटिसिखौ 0%निफ्रायसो जागायजेनदों। बिटिसि ओनसोलाव जेबो गैयामोन। लामा, दालां, स्कुल आरो माइ गायनानै जानो थाखाय दैनि सुबिदाबो गैयामोन। नाथाय दा बिटिसि सरकार जानायनिफ्राय बेफोर गासै सुबिदाफोरखौ जों मोननो हाबाय। बेबादिनो बिटिसि सरकारा बिटिसिआव थानाय सुबुंफोरनि थाखाय डेभेलपमेन्टनि खामानिफोरखौ मावगासिनो दं। नाथाय अपोजिशन पार्टिया दिनै गादिनि थाखाय नंखाय बाथ्राजों रायजो राजाफोरनि सिगाङाव बुङो जेबो मावाखै आरो जेबो जायाखै होननानै। इउपिपिएल पार्टीनि माखासे मावनाय दांनायफोरखौ बर' हारिनि बेरेखा नुनानै इउपिपिएल पार्टीनिफ्राय गोख्रों मावगिरि नेहाथारि बिथाङा दिनै बिपिएफआव जइन जाफैबाय। बेंटल सेरफां प्राइमारिनि इउपिपिएल पार्टीनिफ्राय जेनेरेल सेक्रेटारि बिथाङा दिनै बिपिएफआव जइन जाफैबाय। सारा मा बिबान मावोमोन? इउपिपिएलनि जेनेरेल सेक्रेटारि आरो मोनसेया जाहैबाय बेंटल आनसलिक माने पिपल जन एक्सन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टनि चेयारमेनमोन, बेखौ दाना होदों। आरो चिरां डिस्ट्रिक्ट माय पिपल जन एक्सन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टनिबो आङो मेम्बारमोन। आरो चिरां 14 चिरां दुवार्सआवबो आङो मेम्बार हिसाबै मावबोफादोंमोन। बे मोनब्रैसिम पदआ आंनाव दंमोन आरो। अब्ला सारा इउपिपिएलआव थानाय समावहाय बे बिबानखौ मावबोदोंमोन। दा इउपिपिएलनिफ्राय नोंथाङा ओंखारनानै बिपिएफआव जइन जाफैबाय। नोंथांनि गोसोआ दा माबायदि मोनदों? मोजां मोनदों। आं गोसो जानानै न'खर फोरनि गासिबो सावरायजोबना फाइनाल खालामनानैसो आङो फैदों। आरो आं खुनु बाव गिदिंफिननाय नङा। आं खुनु बावहाय खुनु थाखा फैसा लब लालस बा माबा मोनसे माबा मोनसे सुबिदा मोननाय बेफोरखौ बे गेदेर देश सालायग्रा नेताफोरनिसो खोथा बियो। आं बेनिखाय जथेस्थ' आङो हेफाजाब होनानै मावफागोन, थाबाय थागोन। आरो भटनि जिथु देरहासार जानांगौ बेखौ आंबो बारसोमनानै मावफागोन। आरो रियेल जोंनि बिपिएफआनो एखे उइनार जाखागोन। हाग्रामा सारानो चिफ जाफिनखागोन आरो डेपुटि चिफ हिसाबै सार खाम्फायानो जाफिनखागोन। गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम। नोंथाङा जे इउपिपिएल हान्जायाव दंमोन, दा इउपिपिएल हान्जानिफ्राय नोंथाङा दा बिपिएफआव जइन जाफैबाय। नोंथाङा मा बुंनो सानो? आं इउपिपिएलखौ माने सोरबा सोरबि माने आंनि सिगाङाव ओरैबायदि बुङो, नोंथाङाथ' आं इउपिपिएलआवखामोन, नाथाय इउपिपिएलआव थासेयावबो नांगोलनि मानसिफोरा बुङो माबा इउपिपिएलनि मानसिफोरा बुङो दे माबा आं नांगोलावसो बिपिएफआवसोमोन नङा होमबा? बिपिएफआव सिगांहाय ओमफ्राय बेनि गेजेरावहाय आं इउपिपिएलआव थांदों बै खनसेनि भटआव। बेनिफ्राय सानबाय आंनि गोसोआ गिदिंनांगौ जाबायलै, न'खरा बिजों सोलिनो नङा। आरो रायजो राजाया माने खाबजाया मोन्दों आरो आङो इउपिपिएलआव थानानै। ओमफ्राय बिपिएफआव थांनोसै आंनि गोसोजों नाजाबाय आङो। बेवहाय फैनानै जेनेबा दा रायज्लायनाय मानायखौ मोजां मोनजोबदों। बेनिखायनो जेनेबा आं बेयाव नाजाजानायबो जाबाय आरो गोसोआव गोजोननायबो मोनबाय। साबायखर थाबाय नोंथांनिसिम। अब्ला नोंथाङा दिनैनिफ्राय बिपिएफआव जइन जाबाय आरो बिपिएफनि मेम्बार जाबाय। बिथाङा बिपिएफआव मावलांनो थाखाय थियारि जाबाय। बेयाव गासै जेनेबा बिदा फंबाय गासै बे बिपिएफ दलजोंहाय लोगोसे समै मावलांफानो आंनि गोसोआव जाग्रथा जाबाय आरो खुसियै मावलांफागोन। साबायखर थाबाय नोंथांनिसिम। नंगौ, दा जोङो बांसिन माने भटजोंसो जों देरहासिगोन। बे कन्टिनिउ एखेबारे आल्टिमेटलि आं बुंखाबाय एखे फुरा खासै जे जोंनिया खाम्फाखाराबो देरहाखागोन। बिराद मोजां मानसि। आरो जोंनिया हाग्रामा सारा माने गादियाव जिरायदों चिफ। आं बेखौ एखेबारे मोनदांबाय। खम जुगनिफ्राय साजि खालामनानै एखेबारे आङो नै दाखालसो मास जाफैदों। आं गोबाव समनिफ्राय आङो एखेबारे साजि खालामदों। आरो आंनि आस्सा मादै, नोंथ' दिनै बिपिएफआव जइन जाफैबाय। नोंथाङाथ' इउपिपिएलनि होननानै जोङो मिथियोमोन आरो नुयोबोमोन। दा नोंथाङा गोसो जानानै फैखादों दा? दा बिपिएफखौ नोंथाङा मोजां मोनो? आस्सा, अब्ला दिनैनिफ्राय नोंथाङा बिपिएफआव जइन जाबाय। नोंथांनिसिम रोजा साबायखर थाबाय। नोंथाङा बिपिएफआव थानानै जोंनि संसार जानाय एबा जोंनि प्राइमारि लिडारफोरजों जगाजग लानानै नोंथाङा मददखौ लानो हागोन। हामबायसै।